अरे गुफुर मोनफैबाय गुफुर औ बस मानोथो लिंहरदोंमोन आंखौ माबा खोथामोन नामा आरे खोथा लानायखायनोथ' लिंहरदों खोथाखायबा आं लिंहरगौमोन नामा मा फेथ्ला फेथ्ला सरि बस खोनासं गुफुर औ बस आङो मैनानाव थगायना फैसाखौ बिबाय मा बस थगायना फैसा बिदों होमब्लाथ' जों मोनजोबसिगोन ना बस फैसानि फैसाफोरखौ थोद बुरबक एथबां खुसि जानो नाङा नोङो बस सरिलै सरि खोथाखौ खोनानाय लोगो लोगोनो एकदमबारे माबा बुंफ्लांबायलै खोनासं मैनाया आंखौ एसेब्लाबो आन्दाज मोनदों खोमा बिनिखायनो आङो थगायना फैसा बिबाय बेनाव अफिसनि माबा लानानै आङो होनांगौ होनना थगायदों आङो ओमफ्राय गावनाव फैसा दंनो बेखौ आंनो जासिदों ए होमबाथ' बस मोजां जागोन जों फैसाखौ मोनोब्लाथ' थगायदों मोजाङानो जादोंलै बस बिदिब्ला जों बिनि फैसाखौ थगाय मोनजोबसिगोन ना आरे बोरैबा मिथिनांगौ हले खिन्थु मैनाजों जों माब्लाबाबो बारग'नो हानाय नङा आरो दाबो मैनाया आंखौ एसे लाबोनो थिनदोंमोन मार्केटसिम नाथाय आं लाबोफानाय जायासै बेयावबो बारा गोबाव थाजानाय नङा नुनो हागौ जोंखौ सोरबा कफि लोंनो माबा लोंनो फैयोब्लाथाय बस नोंनोथ' आंखौ बेयाव लिंहरदों बेलेगाव लिंहरबानो जायोमोन ना बबे बेलेगाव लिंहरनो हो बबे बेलेगाव लिंहरनो साला खोथाफोरखौनो बुंबाबो एसेबो बुजियालै बिसोरो फेथ्ला फेथ्लि बुंबाय थायो बसलै मा फेथ्ला बुंनाय नुखोब्रा दे जेबो नङा नाथाय बोरै दङ सोमखोरा हो बोरै दङ खारनोथ' नागाराखैना बियो बस मानसियाथ' दङ सम सम खारनो नागिरबाय थायो मोजाङै खाना लाखि नङाब्ला आंजों मोनगोनसो अके बस बिदिब्ला बस जों गासिबो रांफोरखौ मोनबा जोंनो रानना होनांगोन आरे गुफुर फैसाखौसो मोनासो जानो गिदों नामा मोनगोन ना बस जोंहाबो नांगौ जायोना फैसाखौ जों नोंनि खामानि मावबाय थानानै फैसाखौ मोनाब्ला मा जानो आरो बोरैबा जों मोनसे जायोब्लाथ' आरो जोबोद रिक्सनि खोथा ना बेनिखायनो बस फैसाखौ मोनबाय थायोब्ला जागोनमोन ए गुफुरा फैसाखौसो मोना जाजानो गिदों खामानिखौबा मोजां मावनो हादोंना हाया खामानिखौ मोजां मावगार फैसायालाय उनाव जागोन ना अके बस बेथ' बुंदोंमोन बिथिं फैया होननानै नाथाय बेजाय मानो आंखौ थगायखो बियो ओइ बस सोरबा फैबायलै हनै मा सोरबा फैबाय मैनासो माथो गुफुर नों माबार थांदो नङाब्ला दिगदार जासिगोन मैनायाथ' नुबाय अके बस सोमखोरा बुंदों बियो बेजोंथ' फैया होननानै नाथाय बेयावसो दंफैयो बियो आंखौ थगायबाय बियो मा साननानै आंखौ थगायखो बियो मानो थगायखो आंखो बेबायदिसो बियो मैना नों सोमखोर नोंथ' बुंदोंमोन ना फैसा फैया होननानै नाथाय बै मानसिया सोरमोन सोरखौ लोगो हमफैया नोङो मानो थांखो आरो बियो मा आंखौ नुनाय लोगो लोगो थिनहरबाय नामा नोङो सोर मानसिमोन बियो मानो थगाया नोङो आंखौ मैना आइ एम सरि आं नोंखौ थगायनाय बायदि जाबाय आं बिजाब फैनो गोनाङानो गैयामोन बे लोगो सासेयानो आंखौ लोगो हमनो होनना फैदोंमोन बेनिखायनो आङो बेखौ लोगो हमनो फैनांगौ जाबाय नोंनोबो खोन्थाहरनो मोनासै नों दा नुबाय आंखौ थगायदोंसो सानसिगोन मैना आं मा बुंबावनो दे नों थगायखादोंसो सोमखोर नोंनि गासिबो गोसोखौ मिन्थिजोब्बाय आङो आंजों मा खेला गेलेदों नोंहा सोर सिख्लामोन बेलाय सोरमोन बियो माबार बुं सोरमोन बियो सोरखौ लोगो हमफैया आंखौ थगायलायनानै प्लिज मैना लोगोसो बियो हिन्जाव नङाना हौवासो बियो सोर बियो मानोथो आंखौ नुनाय लोगो लोगो थांखो होमबा बियो मानो थांखो आंखौ बेबायदि थगायलायबाय नों सोमखोर एथ'बां आंखौ थगायलायबाय नोङो बेसा फैया होननानै दा आं मानो नुखो बेयाव नोंनि गोसो बायदि माव नों सोमखोर आंखौ थगायनानै आंखौ लाबोफायाखै नोङो नोंनि गासिबो खेलाफोरखौ मिथिजोब्बाय आङो मैना प्लिज मैना आं नोंनो खोन्थाहरनाय जायासै आं सासे लोगोखौसो लोगो हमफैदोंमोन नोंनि थगायनाय बेफोरबायदि बाथ्रा आं गोसोआव सोमखोर नों आंखौ एसेबां थगायनो हायो आं सानाखैमोन सोमखोर नों आंखौ बेबायदि थगायगोन होननानै नों थगायना आंखौ बेबायदिसो आंखौ थगायनानै नोङो बेयाव लोगो हमफैदों आंखौ मानि थाखाय लाबोआखै नोङो आरो आंजों दालायबायसै नोङो मैना नों मानो बेबायदि अ गड आं बेबायदि जागोन होनना सानाखैमोन आं बेयाव लोगो हमफैना जारला जाबायना दा आं मैनाखौ मा होनना बुंहैबावनो आंनि खोथाखौनो मानियासै माथो बियो
जोबोद रागा जोंबायना मानसियाथ' माबा थांना खोन्थाहैनांसिगोन आङो मा होनना खोन्थाबावगोन आं बेनो आं बे केफआव लोगो हमफैयाबानो जागौमोन बेखौ साला बाव लोगो हमफैनानै मैनायाबो फैफ्लांना नुबायसो ना दाना मा जाबावगोनलै आं बिदिखै जागोन होनना सानाखैमोन साला बे गुफुराबो एसेबो आइडियाबो होनो रोङा नालाय मा खालामनो मानो बेफ्रावनो माबा फैबाय आंबो लोगो हमफैफ्लांबाय आंबो माबा थांना मानसिनो खोन्थाहैनांसिगोन आंखौ थगायदों बियो आंखौ थगायनानै सोरखौबा लोगो हमहैदों आंखौ लांफानो थिनबाय लांफायाखै बियो मैना प्लिज ना प्लिज मैना नों आंनि खोथाखौ मानो खोनासङाखै मैना प्लिज ना नों मानो खोथाखौ खोनासङाखै मैना आंनि खोथाखौ मानो खोनासङाखै नोङो आइ एम सरि मैना आं नोंनो खोन्थाहरनो हायासै आं सासे लोगोखौसो लोगो हमहैनांगौ जाथारनानै लोगो हमहैदों होनबायना Don't touch you. मा मैना Yes, आंखौ दा टाच खालामनांगौ मिथिबायना थगायसुला आंखौ एथ'बां मोजां अफिसथिं थाङा होनना थगायनानै बेयाव साला सोरखौ लोगो हमबाय नोङो आंजों मा खेल खेला खेलायदों हो नोङो थगायसुला सोमखोर हो नोंखौ बेबायदि सानाखैमोन आङो मा आरो सोरबा गोसो थोनाय दंबावो नामा नोंना हो सोरबा गोसो थोनाय दंबावो माबा बुं सोरबा गोसो थोनाय दंबा दानो नोंखौ बे सिख्लाजों हाबा होथारगोन आं मा मैना नों आंखौ मानो बेबायदि बुंखो मैना हो बेबायदि दा बुङा नों आंखौ प्लिज आं बुंबायना आं आंनि लोगोखौसो लोगो हमहैदों होननानै नों मानो बुजिया मैना हो लोगो हमहैदों नों लोगोखौ आंखौ थगायनानै नों बेबायदिसो नों थगायाखै होनलाय सोमखोर नों एथ'बां थगायसुला आं सानाखैमोन नोंखौ बेबायदि थगायो होननानै एसेबां मोजां लिंदोंमोन आङो नोंखौ साला आंखौ लांफा होननानै नाथाय नों आंखौ थगायनानै बेबायदि फैखुमादों प्लिज ना मैना नों मानो बेबायदि आरो आंखौ दा प्लिज प्लास बुंबाय था मिथिबायना आरो आंनि सिगाङाव सरि सरा जेबो दा बुंसै आं नोंनि खोथाखौनो जेबो लाखाला आइ एम सरि होनबायना मैना प्लिज नों मानो एसेबो बुजिथारासैलै माथो रागा जोंखोलै हो माथो गामा खालिबालाय आंखौ रागाखौनो जोङा दिनै मानो एथ'बां रागा जोंखो मानो होनोबा नों आंखौ थगायदों आंखौ जोबोद दुखु होबाय थगायनानै फैया होननानै बैहाय सोरखौबा लोगो हमनायबा आं दुखुसो जागोन आं रागा जोंगा जागोन मैना आं मिथिगौ नों बेसेबां दुखु जादों जानांगौ आंखौ नुनानै आं थाङा होनना बुंदोंमोन ना बिजा नाथाय बे सासे लोगोआनो कल खालामना लेंहरथारबाय लोगो हमनो होननानै बेनिखायनो आं नोंखौ खोन्थाहरनो मोनासै आइ एम सरि आं न'आव फैब्ला नोंनो खोन्थाखागौमोन मैना खोन्थागौमोन नों माब्लाबाबो खोन्थायामोन आं मिथिखायो नोंखौ नों सानफ्रामबो थगाय बेबायदिनो बहाबा बहाबा सोरखौबा लोगो हमहैगासिनो सोमखोर मैना नों मानो बेबायदि बुंखो हो नों मानो बेफोरबायदि बुंखो आं माब्लाबाबो लोगो हमनो थाङा मैना थगायनानै आं सानफ्रामबो अफिसावनो थाङो दिनैसो बेफोरबायदि जाफ्लांबायलै मैना बे लोगोनि थाखायनो आं बुंदों आंनि सिगाङाव बेफोरबायदि दाथगायबाय था होननानै साला दासो जादोंलै साला थगायसुलाजों दासो नांलायदों बहाबा थगायना थांमारदोंमोन माने मैया नुहैबाय खोमा लोगो हमनायखौ सोरखौ लोगो हमदों बेखौबो बियो नुवासै नामाब्रा प्लिज ना मैना नों मानो बुजियासै दिनै मानो एथ'बां रागा जोंखो आंखौ हो हो ना आंखौसो मिथिबाय नामा बेनिखायनो आंखौ जोबोद रागा जोंबाय अ गड प्लिज हेल्प मी आंखौ अनना बासायदोलै बे मैनाया आंनि आसलि चेहराखौ मिथिबाय नामाब्रा बेनिखायनो जोबोद रागा जोंबाय प्लिज ना मैना नों मानो एसेबो बुजियासै दिनै खोथाखौ बे सासे लोगोआनो इमारजेन्सि लोगो हमनो होनना लिंहरबाय नालाय बेनिखायनो थांनांगौ जाबाय आङो आइ एम सरि मैना मा जाखो हो माने एथ' दावराव जाखो सानैजोंलाय रिया जेबो जायाखै मा जादों मैना मानो खोन्थाया नोङो हो रिया प्लिज ना नोंनि आब'खौ एसे बुजायना होना आंखौ जोबोद रागा जोंबाय मानि थाखाय रागा जोंदों आब'आलाय नोंखौ ओरैनोथ' रागा जोङाखै बियो माबा मोनसे जाहोननि थाखायसो रागा जोंनो जानांगौदां प्लिज ना रिया दिनै मा जादों एथ'बां रागा जोंबाय आं बोरैबा सासे लोगोखौ लोगो हमनो थांदोंमोनलै सोर लोगो बेलाय हो सोर लोगो खोन्थाया मानोथो नोंलाय रिया नों न'आव थां मानो थांनो आब' आं थाङा मिथिखागौ आङो सोमखो नोङो सोरखौ लोगो हमनो थाङा मा रिया नों मा बुंलाबायफोरखो बेफोरखौलाय आं सोरखौ लोगो हमनो सानदों हो गावनि बिब'खौ बुजायनो थिनबाय माबा आंखौसो उल्था होनना बुंबायलै आं आंनि लोगोखौसो लोगो हमनो थांदोंलै आं होनखाबायना मैना नों मानो बुजिया बे लोगोआ इमारजेन्सि लोगो हमनो लेंहरबाय बेनिखायनो आं फैनांगौ जाबाय सोर लोगो आंनि आब'खौ बेबायदि थगाय गुबुन सिख्लाजों लाइन मारिगासिनो नामा नोङो रिया सिरिथा नोङो आंजोंसो जादों सोमखोरा नोङो मानो बेबायदि बुंलाबायनांगौ जाखो नाय मैना आङो बेनि बेबायदि जानला मोनला थगायबाय थानायखौ नायनो हाया दे
आंनि आब'आ बेसेबां सिन्था जायो नोंनि थाखाय आरो नोंहा आंनि आब'खौ थगायबायसो जायो रिया सिरि था नोङो सोमखोरा बेबायदि नङा थेंक गड एबारसो जासिगोन साला रिया थेंक इउ नों बुंनो हानांगौ दे मैनाया निमाहा होसिगोन मा जानला मोनला बुंदों नों सोमखोरा माब्लाबाबो बेबायदि सिख्लाफोरखौ जानला मोनला लोगो हमनो हाया आं बुंनायखाय गाज्रि मोनलायबाय आरोना नोंहा सोरखौथो लोगो हमनो थाङा बे नोंखौ थगाया होमबा जाबाय रिया आरो बुंनो नांला आंनो एसेबां बुंनांगौ बुंखाबाय सोमखोरा एथ'बां बुंबायबालाय आरो गावनि लोगो हौवाखौसो लोगो हमनो थांदों होननानै आरो सोर सिख्ला जानाय बेलाय मोजां मोनलायलायथारदों आरो बे दा बिदि बुंनायखाय नोङो बै गंगोनाफोरखौसो लोगो हमनो थांगारदों सोमखोर आं नोंखौ मिथिखागौ सोमखोर नखलि मैना आइ एम रियेलि सरि आं एथ'बां बेबायदि रागा जोंनाय नुफेराखैमोन नोंखौ नों जोबोद दुखु मोनबाय ना प्लिज ना मैना एसेबां दुखु मोनबाय आंखौ निमाहा होला नामा नोङो इट्स अके नों निमाहा होआब्लालाय माथो खालामनो मैना नो प्रब्लेम सोमखोर प्लिज ना सोमखोर रथना मैना नों बिनि जाफ्लाजोबनाय गासिबो सावखा मिथियाना दासिमबो रिया आरो बुंनो नांला सोमखोर आं जोबोद बुंनायखाय दुखु मोनबाय बियो बेनिखायनो आंबो निमाहा होथ्रासैना थांबाय बियो दुखु मोननानै बुंनो नांला दे आंबो नुनायालाय सोरबा हौवा बायदिसो नुदों अब्लाबो आङो रागा जोंदोंमोन आंखौ थगायनानै मानो थांनांगौ होननानै मानसियानो जोबोद रागा जोंबाय र' आं थांना फैनि जेबो बुंनो नांला दे रिया थगायजाबाय जाम्बि लुरलिया बेजोंनो थगायजालायबाय नुवाखै ओरैनो दुखु जाफ्लानायखौनो बिहा एकदमबारे रियेल दुखु जादों सानाखै बे जाफ्लादोंसो बियो बिराद बुद्धि रोंगौआनोलाय बियो फाप्पि सोमखोरजों थगायजानानै थांलायबाय आरो बे मैनाया जाम्बि लुरलिखायनो जेबो बुजिनो हाया बियो